खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ होननानै आंबो मोजाङैनो दङ दिनै जाहैबाय 23 नभेम्बर आरो दिनैहाय मोनसे स्पेशल खामानि दङ जोंहा नङा बाबा उन्दैमोनहा बिस्रा दिनैहाय न' गायसनजेनगोन आरोना फार्स्ट खुन्था गायसनजेनगोन थ' दा बेहायनो थांनो ओंखारदों आङो बाबाया दहाय फैनानै राइट 10टायाव थांहोनलांदों आरो ओमफ्राय आं एसे सिगाङावनो ओंखारलांनोसै रेडि खालामनायखौ नायहैनोसै आरोना बिदिनो गोसोखांथिनि हिसाबै आङो भिडिअखौ बानायनानै दोननो सानबाय आरोना थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दे ए मिस्टार नोंहा दा फै आं थांग्रोनोसै थाब फै खिन्थु दुगैनानै फै ना दुगैया दा नों दा फैहा थांनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायनोसै मोनसे जिनिस माने मा दुखुनांथावना आरोना आंनि थाखाय दाखालि 21 नभेम्बरावहाय ओरैबायदि सारन्थाइ ओमफ्राय अखा हादोंमोननो जोंथ' बेहाय गैयानोमोन ओरैबायदि हादोंनो माने जोबोद दुखुनांथावना आरोना गासिबो जोंनि मैगंफोरा माने गाज्रि जाजोबदों आरोना बुदामब्ले जाजोबदों अखाजों ओमफ्राय फारसेथिं आंनि बै बिबारफ्राबो सेस बुदामब्ले जाजोबदों दहाय फुङाव सिखारनानै आङो थिखोजोब्बाय आरोना खाथब दोनदों बेखौनो देखायनि र' नोंथांमोननो दे नै बेहाय दुन्दिया दंमोन सेस गैला नै बुदामब्ले जाजोब्बाय अना खानानै एथ' मोजां मोनजायोमोन ओमफ्राय नै बेफोर बिबारफ्राबो बुदामब्ले जाजोब्बाय एसे लाया दङ ओमफ्राय नै ओरैबायदि गोलैखादों आरोना फारसेथिं बारनाया जि मोजां बारदों अना खानानै आं जि बोरैबा मोनबाय फैनाय लोगो लोगो बेखौसो नुफैनानै नै बेस गोलैजोबदों आरोना बिथिंजायबो आं खायैसो होबाय दहाय बेफोर माने हाबायाव बिबार सारनाय मानाय ओमफ्राय हजों जोंहानि न'आवहाय साजायनायमोन आरोना ओमफ्राय आङो न'निफ्राय लाबोदों आरो आइया दोनदोंमोन नालाय जोलैनि थाखाय ट्रेक्टर खारदों खोनानाय नङा दा बे आंनि आवाजखौनो ओंखायनो आङो लाबोबाय ओमफ्राय हजों न'आवहायबो एसे गारनानै होबाय आरोना सारनानै होबाय रज'नायनि थाखाय ओमफ्राय आं दा सानदों बेफोरो माने गाज्रि जाबाबो जोलैनि थाखाय लाखिनोसै नेक्स्ट इयारफोर गायनो थाखाय दा सान्दुंजों एसे जौ होफिनगोन नामाथाय खिन्थु आसा गैया मानो होनबा बिबारा बुरजा बारथारदों नालाय गिलिरबो जादों ओंखायनो आरो थ' दाना थांनोसै आइ बाबा उन्दैमोननावहाय नोंथांमोनखौबो लानानै थांसै आङो लामायावबो दंमोन फांसे बेबो गोलैजोबनानैसो दंमोन दहाय खाथबनानै होबाय आं थांसै आङो एलाय रेडि खालामहांबायनो जयग होखांबाय बाबा चिफ गेस्टआ सोर जानो सोर जागोन दा फैगासिनो दं फैगासिनो दङ दा मारै मोनदों नोङो न' गोदान गायसनसिगोनखाय एक्साइटमेन्ट आलिसालाय गैया गुवार ने नायना ला उनावहाय बानायनोबा हागोन ना हाया नोंबा बानायनो प्लास्टिक बानायगोन आरो प्लास्टिक बानायगोन जोंहा बेनिफ्राय साबसिन बानायगोन फाउन्डेशনত কিমান দিন লাগিব দাদা দাদা ফাউন্ডেশনত কিমান দিন লাগিব হা ফাউন্ডেশনত মানে ডেৰ মাহ মান ন এটো ৰেগুলাৰ কাম কৰিলে
आंहा मोनसे हुदा दं आरोना न'आवहाय जुदि सोरबा खामानि मावनो फैयोबा आं बिराद सोङो आरोना बेखौ मारै खालामनो मा मानो माने मिन्थिनो एकदम एक्साइटेड जानानै थायो आरोना माला जागोन माला थागोननो खस्थ' न' लुनाया आरो लुखांनायनि उनाव जाबाय आरो टेनसन गैला ओइ आलासिफोर फैदों आरो मैयासो मोनफैदों जों क'क्राझारनिफ्राय दिनै थांथ'ला मेंबाय दे गावनि न'आव मावनांगौलै ना मावफा फुजा होनो थाखाय रेडि खालामहांबाय नै 응, 슬슬 타. 아이, 사이트 프레젠 사실. 당을 이제 바바니 싱사. 네, 모장 전화 당등세. 에이래 나린 콜라 이젠 때 그사네 캡션은 네 자와이 샨티 dia menara Om Shanti Om Shanti Om Shanti गिबियावनो बयबो न'खरनि फिसा सिमेन्ट गलायनायखौ होबाय सिमेन्ट अन्थाइ गलायनायखौ होबाय आरोना आइनि उनावहाय नै आंनि देरसिन बिबोनाङा होबाय दायो नै उन्दै बिबोनाङा होबाय नै एबार होबाय राजाया दे राजा नोंबो बिदिनो गावनावबो खालामनो हाथों मा जायोसै आरो उनावहाय जोंहाबा खाफालाव दंना गैया बेबायदि गिदिर न'आव थानो मोननायनि नायनोसै आरो जायखिजाया बाबामोननि न'आ मोजाङैनो जाथों थाबैनो जाथों जोंबो जाहाथे फैनानै थानो मोनो खाथि खासो नालाय थांलाय फैलायथ' जाबाय थाखायो ओमफ्राय मालाबा थाफैनांगोन आरो दायो आइया बयनोबो मान बावदों जाय बिथांमोना बे न'खौ लुगोन बिथांमोननो बयनोबो गांसे गिन्जि ओमफ्राय हेड मिस्ट्रिनो आर'नाइ ओमफ्राय गय जरा फाथै जरा होनानै बावदों मान खालामदों आरोना बयखौबो ओमफ्राय आब' सासेजों आंजों आइनो रेडि खालामै हरगासिनो दङ आरोना साजों जानो बियो मोनफैनाय जाखांनाय सा बानायगासिनो सासेया साखिनाय बायदि सिरिनांगौ
बांद्राय गोदै जायाबाबो जागोन ने मिथाइ थाखानायखाय जानोबा गासिबो फैयो आरो जानोबा बयनोबो साहा ओमफ्राय मेथाइ बुटफोरखौ रानखांबाय ओमफ्राय दायो फालाया जाहैबाय जों जागासिनो दं दा ओमफ्राय बुट जाखांनानै आंबो न'आव फैबाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय